जिहेथु सानब्रैनि हाबाफारिजों गहपुर आन्सलिकनि सिङाव थानाय नैबे दैमालु गेलेग्रा गेवलां गेलेग्रा फोथाराव, जिथु फोथाराव नैबे सानब्रैनि हाबाफारिजों दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया सोलिगासिनो। दिनै थामथि सान, बे थामथि सानाव दिनै गिबि फुंनि हाबाफारि बायदियै फुंनि खोन्दो गैयै जैग' होनाय हाबाफारिया जाना थांनाय आरो नैथि हाबाफारि हिसाबै धोरोमारि फिरफिला बिरहोनाय जिहेथु हाबाफारि बियो जाना थांबाय। दा थामथि हाबाफारि हिसाबै दा नै गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि जिथु मान बावनाय हाबाफारि बियो सोलिगासिनो। गोबां भक्तफोरा नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। गोबां सोरगिदिं आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायनो नाजागोन, जिहेथु गोबां नैबे धोरोम ब्रह्म भक्त सिबियारि आइ आफामोना बेयाव फैनानै बाहागो लाफैदों। जिहेथु ब्रह्म धोरोमखौ मुलुगाव बा आसाम नाङै गायसननो थांखिजों बिथांमोना गोबां नैबे दाब दाब ओनसोलनिफ्राय फैनानै बिथांमोना धोरोम सभा हाबाफारियाव बेयाव बाहागो लाफैदों। सोरगिदिं आं केमेरा पार्सन बिथांखौ सोरगिदिं दिन्थिनो खावलायगोन, जिहेथु गोबां नैबेयाव ब्रह्म भक्त गोबां दाब दाब ओनसोलनिफ्राय फैनानै जिहेथु गोबां ब्रह्म भक्त सिबियारिया नैबेयाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। गोबां बेयाव जिहेथु दा गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथांनि जिथु मुसुखायाव बिबार बावनाय, बे बिबार बावनाय हाबाफारिया सोलिगासिनो। जिहेथु बेयाव गोबां जिथु ब्रह्म भक्त गुरुदेब कालिचरन आफानि भक्ति जाय बिथांमोना नैबे बाहागो लाफैदों, बिथांमोना गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि मुसुखायाव बिबार बावनो एसेब्लाबो बिसोरो थांखि लानानै फैदों। दा आं बिथांमोननिफ्राय मिथिनानै माखासे बाथ्राखौ मिथिनानै लानो नाजागोन, जिहेथु गोबां भक्तफोरा फैदों। लोगोसे नैबेयाव गिबि बिबार बावजेनगिरि हिसाबै गुवाहाटि कटन इउनिभारसिटिनि सासे भाइस चेन्सेलर बिथाङाबो बाहागो लाफैदों। आं बिथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन, जिहेथु गोबां नैबेयाव भक्तफोराबो बाहागो लाफैदों। आं बिथांमोननिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन। नि माबायाव बेयाव मुसुखायाव आं जे बिबार बारनो मोन्दों, बेयाव आं मोजां मोनदों। आरो बे जाबाय जोंहा गल्डेन जुबिलि हो, सनाथि फोरबो, बे सनाथि फोरबोखौबो आं फैनानै मोजां मोनदों। बे गुरुदेब कालिचरन बाबाया जोंहा बेनि फिलसफिबो लानानै बर' हारिया थांनानै दं। आरो मोजां साइन्टिफिक वे डिसिप्लिनै जोङो गावनि हारिखौ मोजाङै लांनांगौब्ला बिनि मोनसे सिक्खा दङ। बे सिक्खाखौ जोङो लानानै सोलिगासिनो दं। जिहेथु माने बाव आं बिबार बारनो आंखौ लेंहरदों, आं फैदों गोसो खुसियै। गतिके आं गावखौनो गाव गोजोननाय मोनदों। आरो बे फोथाराव आंहा मोनसे गोदो फैदोंमोन आङो बेयाव माबानो थाखाय, बाव माने दांलाय सुलाय जालायदोंमोन। बे समाव जोङो माइरं साइरं होनो फैदोंमोन, गय होनो फैदों। बेखौ गोसोखांनानै आं गावखौनो माबा मोनदों आरो दिनै माने गावखौनो सेन्टिमेन्टेल मोनसे माबा मोनदों। जायखिजाया बेयाव बिबार बावनो मोननानै गावखौनो गाव गोजोननाय मोनदों। आरो बे बिबार बावनाया माथायते जोंनि गतै हारियानो बेखौ दिनै बावगोन। आरो बे माने मोनसे मोजां मेसेज थांगोन जे जोंनि हारिया जों डिसिप्लिन मोजां आरो जों नोंखौ जेब्लायबो गोसोखांबाय थायो, ब्रह्मदेब, नोंखौ आं जों गोसोखांबाय थायो। बे मोनसे बेखौ फोरमायदों। जिहेथु गुरुदेब कालिचरन ब्रह्म। नङा, जोंनिया बर' हारियाव धर्मआथ' दङ गोदो, बिनि आवगायनो जोंना जे स्टार्ट खालामदों जों बेयाव आसलथे 1900 बेयाव जन्म जानानै जोंना बे 1860आव, ओमफ्राय बिथाङा थैदोंमोन बे 1938आव थैदों। दा बिनि जायनाखि पलिसि फिलसफि, बे फिलसफिया जे जोंनि बर'फोरखौ जे दैखारलांदों हो, बेनि बेहा जे मोनसे माबा दङ। बिनि थाखायनो बे हारिनि थाखाय जिहेथु नांदोंमोन आरो बेखौ लानानैसो जों जे थांनानै थानो हागोन। बे समाव जेनाखि गुलाय गुजाय दंमोन, बिनि फिलसफिखौ लानानैसो जों जे थांनानै थानो हागोन हो, बेखौ जोङो बर' हारिया गथै मिथिदों जों। बेनिखायनो जों बेखौ गुरुदेब होनना बुङो। बेनो जोंखौ बेनो जोंनो गुरु। दाना प्रत्येक माबायानो निजा निजा गुरु थायो। गतिके बे मोनसे जोंनि थाखाय गुरु नरे। जोंनि बर' हारियाव धर्म जेनेबा बाथौ दङ, बाथौ जोंनि थाखाय धोरोम गतै बर' हारिनि थाखाय। नाथाय जोङो बिनि गेजेरावनो जोंनि ब्रह्मदेब गुरुदेब कालिचरनाबो जोंनि धोरोम, बिनि फिलसफिया एसे बेलेग। जेनाखि पलिसिजों थाङोबा जों गावखौनो गोजोननाय मोनगोन, जों मोजां आग बारायनो हागोन। बिनि थाखाय जोङो बेखौ गुरुदेब होननानै बुङो। नंगौ, थारैनो जों मिथिबाय जिथु गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ बिथाङा बर' हारिखौ बर' हारिनि गेजेराव ब्रह्म धोरोमखौल' सिबियाखै बा गायसनाखै। जिथु गोबां बर'नि गुलाय गुजाय समाव, जिहेथु जेब्ला समाव बर' हारिया मुगैजादोंमोन, नासयजादोंमोन, बे समाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जिथु ब्रह्म धोरोम गायसननायनि गेजेरजों समाजाव फोसाबनाय लाबोदोंमोन, समाजखौ मोनसे गोग्गो थासारियाव लाबोनो हादोंमोन। जिथु गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाया जिथु रुंसारि जाखांनायनि उनाव गोबां। दिनै बिनि भक्तिफोरा आसाम नाङैनो गोसारदों। जिथु दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिथु सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि गेजेरजों जिथु गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जिथु सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय, बे जिथु दिनै 3थि सानाव जिथु गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाखौ जिथु मुसुखानि गेजेरजों बिबार बावनाय बा मान होनाय, बे हाबाफारिया गोबां नुगासिनो। जिथु आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन, जिथु गोबां बेयाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि सोलोंसा बा भक्ति बिथांमोना गोबां लाइन लाइन जालायनायनि गेजेरजों बिथांमोना ब्रह्म फोसावगिरि, ब्रह्म धोरोमनि गायसनगिबि फोसावगिरि गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाखौ बिबार बारसे बिबारनि गेजेरजों बिथांमोना मान होनो सिगांदों। जिथु गोबां नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन, गोबां बेयाव ब्रह्म भक्ति बिथांमोना बाहागो लानायनि गेजेरजों गोबां रायजो राजाफोरा बेयाव बाहागो लाफैनायनि गेजेरजों गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि जिथु मुसुखायाव बिबार बावनाय, बेयाव बाहागो लानो नादों। नोंथांमोना थारैनो नुनो मोनबाय, जिहेथु गोबां ब्रह्म भक्तिफोरा बेयाव बाहागो लानायनि गेजेरजों गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि मुसुखायाव जिथु बिबार बावनाय, बेयाव हाबाफारियाव गोबां रायजो राजा भक्ति बिथांमोना बाहागो लाफैदों। गोजोन्थों।